ya ba ta thơ trong đây ya bên trong là thơ rồi trong đây cái này bên trong mình Nơi style yoga sini style. Yoga bitang. Hai logoफोर नै जा मागोनि अन देनो नागिरदों. नै गाहेना. नै ba dong. Maibraya. Para buja holi ne. Jaskuna ma. Ikut aku coba densi lagi. Nilai kepercayaan dan ini nak kita satam deh korban deh. Kalau biar hotu berada, lasi hotu berada. Berada lasi deh. Di hotu. Aduh maklah sangat deh. Buka hotu aja. Terus running speed hotu nam sih. Di hotu sasi hotu. Ayah. Korban deh lagi. Lấy lột sao rồi đi không làm gì vậy đi sao đi cái đi với chân đi sắp cô lại bắt chim đi đâu cũng được rồi anh ấy cái gì vậy cái lại được mình có xin đã phải lại anh nó sini Pidang kaki dia keluar. Sekali nak ikut. Ayo masih di sini. Ayo boleh keluar. Dekat. Oh sini keluar. Dekat tunggu. Ayo. Dekat. Ha. Udah. Hah? Sudah pulang yuk. Pergi yuk. Yuk. Apa? Kali yuk. Sini kok. Ayo kita sepuluh ya. Sini dah ada sepitang. Dingin semua di sana. Ini. Baik kok aku kasih. Baik, berkata. Nah, itu kalau saya biar bisa pelukas nih. Ini mah. Sudah pilot ini kali kita masih masih coba ini. Ya bina marah jatuh loh. Rasa coklat. Nơi logoफोर मोननाय बायदि मोननायखाय एरनबाय आ दंबावसो बारा बुरजा गैखाला इयो नै लारु बानायनो नालेंखर हरदों नै नालेंखर हखांबाय दा जों बेखौ लारु बानायसै नै सालिगासिनो खावसे सालिखांबाय नै देखांबाय बे अन खर'खौ सिथाव बानायसिगोन ओमफ्राय नै बेवहाय नालेंखर एवसिगोन औ दोनैखौ नालेंखरखौ नै एवगासिनो नालेंखरखौ लोगोफोर नालेंखरनि लादुआ जाबाय जोंना बारा बुरजा जायासै नालेंखरा थाइसेल'मोन नालाय एबार सिबिंनि लादु बानायसै नै लोगोफोर दा सिबिं एवगासिनो ओमफ्राय बेखौबो जों लारु बानायसिगोन गुरजों नै सिबिं देगासिनो सिबिं देग्राया नै बिरसन नै लोगोफोर गुर एवगासिनो सिबिं होगोन ओमफ्राय नै लोगोफोर मोनबाय जों दा बेखौ सिथुमसै नै मोनबाय नै लोगोफोर लादुआ जाबाय सिबिंनिया ओमफ्राय नैबाव दा सिथाव एवनो नागिरगासिनो नै सिथाव एवगासिनो सिथाव अरा बारा जाबाय नै एन्थाब एवसिगोन दा
नैबे फार्स्ट एवनाय लोगोफोर गारहरनांगौ नै इखौ उरा बाराबा बारासो आरो नै सिबिं एसे बुरजा बुरजा हो नोंलाय बुरजा नङाथि नै लोगोफोर सिथावा एवखांजोब्बाय नैबेल'सै मोनब्रै मोनबा लास्ट बाजार नै एवग्रा बिथांमोना मोना गुलायबाय नै इसिबां एवखांबाय लोगोफोर दंबावो जाग्रोनो हैनोसै इखौ जाग्रोनो नै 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 एनथाब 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 आयौ माथा जायसो खाव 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 मोनसेल' लादो मोनसेल' नो मोननै हानदोंमोन नै नो हानदो ना मोननै मोनजाया नोंलाय सुनजालाय ले नो लाबोदो नो आयौ ओंखाम मोनजानानै नंला ओइ बेसन मा जादों सिथावा माबा एनथाबा गोथाव जादों गोथाव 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 नै बेलांगुराव थांनो थाबायगासिनो सुनजो आर'नाइ आंबो नै लोगोफोर जों दा बेलांगुराव मोनफैबाय ओमफ्राय आं बेलांगुराव भिडिअ बानायाखैमोन आरो ओंखायनो भिडिअखौ होनो हायासै ओंखायनो फटकसो होबाय आङो Apa saya mau datang? Untuk lagi untuk datang. Untuk lagi ni untuk mendatang. Apa mendatang? नै लोगोफोर बेलांगुरखौ सावबाय रानिनि फिसाखौ सावग्रोबाय आरो Jangan biar mudah-mudahan laksitkan. Kasih bapak kau mendatang. Yang kau dijatang. Mesti mau berani mesti mau mendatang. नै लोगोफोर जा फुंनि साहा लोंनो नागिरदों लाल साहाजों एनथाबजों आरे गथ' नों मानो बिदि नै सैमाया डिस्टार्बथार आइ नाय गथ' मानो आगारखो बेखौ No. Gila. आयै आइ गैला लोंजालालै बे फाप्पिसो Tahu. Nung kena kemana? Kenapa? गोथावखा लोगोफोर